खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म आंनि sbbodonews चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। एप्पल आइफन बायनो थाखाय किडनि फाननानै सासे लाइमोना खैफोदाव गोग्लैदों। जों ससियेल मिडियाफोराव माब्लाबा एप्पल आइफन बायनो थाखाय किडनि फाननाय मिम भिडिअफोरखौ नुनो मोनो। नाथाय बे बाराव मिम भिडिअ नङा, थारैनो सासे लाइमोना आइफन बायनो थाखाय किडनि फाननानै खैफोदाव गोग्लैदों। बियो चाइनानि मोनसे जाथाय। सासे लाइमोना थांनाय 2021 मायथाइयावनो आइफन बायनो थाखाय गावनि मोनसे किडनिखौ आयेननि बेरेखायै बख'नानै फानदोंमोन। बै समाव बिथाङा 17 बोसोर बैसोनिमोन। बै समाव बिथांनि बुंनाय बायदिब्ला मोनसे किडनियाल' खामानि होयो आरो गुबुन मोनसे किडनिनि जेबो गोनांथि गैया। नाथाय दा बिथांनि देहायाव जि मोनसे किडनि दंमोन बिबो गाज्रि जाबाय एबा खामानि होला। दा बिथाङा गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखायनो सम बायदि डायालिसिस खालामबाय थानो गोनां जाबाय। 69थि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै जनाय गुदि बर' थुनलाइ आफादनि खुंगा 36थि बोसोरारि जथुम्मा, जनाय दख'रा बर' फरायसा आफादनि खुंग्रा 22थि बोसोरसालिया जथुम्मा आरो जनाय दख'रा दुलाराय आइजो अनसाय आफादनि 18थि बोसोरारि जथुम्माया जयै 16 नभेम्बराव खुंदोंमोन। बे जथुम्मायाव जनाय हालामनि साबसिन बिमा महरै मुस्रिमा लथ्रि नार्जारि बिथांखौ बरायनायजों लोगोसे मान बावदों। बेजों लोगोसे जनाय हालामनि साबसिन फरायसा महरै मुस्रि सबेत बसुमतारी, साबसिन फालांगिरि महरै मुस्रि कन्देश्वर बसुमतारी, साबसिन आबादारि महरै मुस्रि बुद्धिनाथ बसुमतारी बिथांमोनखौ बरायनानै मान बावदों। पान्जाबनि सांग्रुर सुनाम र'डआव मोनसे गारि एक्सिडेन्ट जानानै 7 सुबुङा गोथाङैनो अरजों खामजादों। बिसोर 7बो मोनसे हाबा जाखांनानै न' फारसे फैगासिनो दंमोन। फैबाय थानाय समावनो लामायाव बिसोरनि गारिया गंसे ट्राकनि डिजेल टेंकियाव सौदावदों। बेनिफ्राय डिजेल गनानै अरा खम समनि गेजेरावनो गारियाव खामदों। गारि लक जानायनि थाखाय 7 सुबुंफोरा गारि सिंनिफ्राय ओंखारनो हायाखै आरो सिङावनो गोथाङै खामजानो गोनां जादों। उनाव पान्जाबनि पुलिसफोरा जाथाय जानाय जायगायाव फैनानै जिउ गोमानाय 7खौ गारिखौ हाखावनानै गारि सिंनिफ्राय दिहुननो हादों। ट्राक ड्राइभारा दा खारखुमानानै दङ। पुलिसफोरा बिखौ थाबैनो हमगोन होननानै फोरमायथिदों। जानो गोनां BTC बिसायख'थिनि समखौ मैया फोसावबाय। BTC बिसायख'थियाव देरहासारनो थाखाय गासै राजखान्थि हान्जाखौनो नारा-नाथा नाजानायखौ नुनो मोनबोगासिनो दङ। बे समावनो मैया स्टेट इलेक्शन कमिशना BTCनि बिसायख'थिनि समखौ अफिसियेलि फोसावबाय। BTC बिसायख'थिया मोननै खोन्दोआव जागोन। गिबि खोन्दोनि बिसायख'थिया 7 दिसेम्बर 2020 मायथाइयाव जागोन आरो 7 दिसेम्बराव उदालगुरि आरो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय समस्तिफोरनि बिसायख'थिया जागोन। बेजों लोगोसे माबाफोर जाहोननि थाखाय इलेक्शनखौ खुंफिननो गोनां जायोबा बैफोर जिल्लायाव 8 दिसेम्बराव खुंफिनगोन। नैथि खोन्दोनि बिसायख'थिया 10 दिसेम्बर 2020 मायथाइयाव जागोन। नैथि खोन्दोनि बे बिसायख'थियाव चिरां आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय समस्तिफोरनि थाखाय बिसायख'थिया जागोन। माबाफोर जाहोननि थाखाय इलेक्शन खुंफिननो गोनां जायोबा चिरां आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय समस्तिनि बिसायख'थिखौ 11 दिसेम्बराव खुंफिननाय जागोन। भट होनायनि समाव फुंबिलि 7 रिंगा 30 मिनिटनिफ्राय 4 रिंगा 30 मिनिटसिम जागोन। BTC इलेक्शननि काउन्टिंआ 12 दिसेम्बर फुंनि 8 रिंगानिफ्रायनो जागायगोन आरो बेनि रिजाल्ट एबा फिथाइखौबो 12 दिसेम्बरावनो मोननो हागोन। 12 दिसेम्बरनि उनाव जोंनि BTRआव रायजोफोरजों सायख'जानाय गोदानै सोरखार दासिगोन। नोंथांनि बायदिब्ला BTRखौ सोर सालायगोन बेखौ नोंथाङा कमेन्टआव फोरमायहरनो हागोन। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान खौरां लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। UP कानपुराव मोनसे मुगैथाव जाथाय जादों। बे जाथाया खोमसि फोथायनायनि थाखायनो जादों। थांनाय दिवालीनि समावनो बिफ्रु होग्रा बायनो थाखाय सासे 6 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'आ न'निफ्राय हारसिङै दखान फारसे ओंखारलांदोंमोन। बेयावनो सानै दुथांफोरा हिनजावसा गथ'खौ खावनानै लांनानै थांदोंमोन आरो खोमसि फोथायनायखौ लानानै सानै दुथांफोरा गथ'साखौ जिनाहारि खालामनानै बुथारदोंमोन आरो गथ'नि समफ्लखौ बख'नानै न'खरनिनो सासे गथ' जोनोम होनो हायै आइजोनि थाखाय बिनि फिसायनो समफ्लखौ गथायहैदोंमोन। बिसोरनि फोथायनाय बायदिब्ला बेबायदि खालामोब्ला आइजोआ गथ' जोनोम होनो हागोन। गाज्रि खामानि मावग्रा दुथांफोरा आइजोनिनो न'खरनि मानसिमोन। बिसोरो गिबियाव पुलिसफोरनि सोंनायाव थगायबाय थादोंमोन, नाथाय दा बिसोरो सिमान लाबाय।
हमजानाय दुथांफोरनि मुङा अनकुल कुरिल 20 बोसोर बैसोनि आरो बिरान 21 बोसोर बैसोनि। बिसोर सानैबो जिनाहारि खालामग्रा। गुबुन सानैया आइजो आरो आइजोनि फिसाय परशुराम कुरिल। आसाम पुलिसा गुवाहाटी एयारपर्टनिफ्राय गासै 11 नंखाय आर्मिफोरखौ हमदों। हमजानाय समाव 11 नंखाय आर्मिफोरा आर्मिनि खसाब गाननानै गुवाहाटी एयारपर्टनि सिगाङाव गिदिंगासिनो दंमोन। बेनि अनगायैबो बिसोरो मास मोनसे सिगांनिफ्रायनो गोबां जायगायावनो बेबायदि आर्मिनि खसाब गाननानै गिदिंगासिनो दङ। आसाम पुलिसा हमजानाय नंखाय आर्मिफोरनिफ्राय इन्डियान आर्मिनि नंखाय फोरमान पत्रजों लोगोसे गंसे साखा खबब्रै गारि आरो गंबा बाइक हमनो हादों। हमजानायफोरनि मुङा धीमान कृष्णा, गणेश दास, रिपुन गस्वामी, नयनज्योति गौतम आरो माखासे। आसाम पुलिसा बुंथिनाय बायदिब्ला बिसोरो गारि आरो इलेक्ट्रनिक आगजु जेरै मबाइल, लेपटप बेफोरखौ फाननायाव गोबां मानसिफोरखौ थगायदों। आंनि साइडनिफ्राय मोनसे फोरमायनाय। नोंथांमोनहा माब्लाबा समाव अनलाइन सेकेन्ड हेन्ड गारि बायनो नागिरदोंब्ला OLXफोराव नुनो मोन्दों जानांगौ। गोबां मोजां सेकेन्ड हेन्ड गारिफोरखौ खम बेसेनावनो हगारनाय। बेफोरनि गोबाङानो नंखाय आर्मिफोरनिनो थगायनाय गोजासो। नोंथाङा मोजां गारिखौ खम बेसेनाव नुनानै गारिखौ थाबैनो लानो लुबैयो जानो हागौ आरो जेब्ला गारिखौ बायनो थाखाय बिगोमाजों कन्टेक्ट खालामो अब्ला बिसोरखौ आर्मिनि ड्रेस गाननाय फट'आव नुनो मोनो। बिसोरो गिबियाव गावसोरखौ गुबुन जायगायाव पस्टिं दं आरो गारिखौ दैथायहरनो थाखाय 5,000निफ्राय 10,000सो रां बिग्रोयो। बायग्राखौ फोथायहोनो थाखाय बिसोरो गावसोरनि आर्मिनि नंखाय फोरमान पत्र, नंखाय गारिनि आरसिबो दिन्थियो। जों बिसोरखौ आर्मि मानसि साननानै थाबैनो फोथायो आरो बेखौनो बिसोरो खाबु लानानै जोंनिफ्राय रां लानानै जोंखौ थगायलाङो। बेबायदि जाथाया गोदान नङा। एसे गोबाव समनिफ्रायनो बेबायदि जाथाया जाबोबाय थानायखौ खोनानो मोन्दों। हिमाचल प्रदेशनि सिमला जिल्लायाव 15 बोसोरनि उनाव गिबि खेब बे नबेम्बर दानाव बरफ गोग्लैदों। सिमलानि टेम्पारेचारा दा 5 डिग्री सेल्सियाससिमबो जायो। गुबुन बोसोरफोराव सिमलायाव दिसेम्बर दाननिफ्रायसो बरफ गोग्लैनाया जागायजेनोमोन आरो फेब्रुआरि दानसिम बरफा थायोमोन। दिल्ली पुलिसनि स्पेशल सेलआ मैया 2 उदखारिखौ हमदों। बिसोर 2 उदखारिखौ जैश ए मोहम्मद उदखारि हान्जानि होननानै सन्देह खालामनाय जादों आरो बिसोर 2खौ दिल्लीनि सरायखालेखा ओनसोलनिफ्राय हमदों। हमजानाय उदखारिफोरनि मुङा फारियै आब्दुल लतीफ मिर 22 बोसोर बैसोनि, मोहम्मद आशरिफ काथाना 20 बोसोर बैसोनि। 2बो जम्मु एन्ड काश्मीरनिमोन। दिल्ली पुलिसा बुंथिनाय बायदिब्ला बिसोरो दिल्लीयाव गाग्लोबनो नागिरदोंमोन। बेखौ स्रोद खौरां मोननानैनो दिल्ली पुलिसा सरायखालेखानि मिलेनियाम पार्कआव नेनानै बिसोर 2खौ हमनो हादों। वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेशन WHOनि गाहाय मावखुलियावबो 65 मावथिफोरनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जाबाय। बे खौरांखौ WHOआ टुइटारनि गेजेरजों टुइट खालामनानै फोरमायदों। जेनेभायाव थानाय मावखुलिनि जायफोर बिथांमोनहा न'निफ्राय आरो गुबुन जायगायाव खामानि मावदोंमोन बिथांमोननि देहायावनो कर'ना पजिटिभ मोननाय जादों होननानैबो फोरमायथिदों। लखिमपुरनि बङालमरानि आहमेदपुराव आसाम पुलिसा हुकुर महम्मद मुंनि सासे मानसिनि न'निफ्राय नकल रां साफायग्रा मेसिन हमनो हादों आरो फुजर आलीनि न'निफ्राय नकल सनानि नाव हमनो हादों। आसाम पुलिसा बे दायाव बिसोर 2खौ दा हमबाय। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।